Moni, oh, ayo, mati kabin sini nih. Mana kabin nih? Di bibarku kanan mana adri kalam kuning nih? Amana, bibarku sudah gara kanan ini adri kalam lah. Kau ni labar kemana nih jambil? Amun nih, ini naon say? Nentu birat muzan den serbena. Maya tuh ang kelabau nunane jebet gemudung sih. Moni. नोंनि बेबायदि मोसानायखौ नुनानै आंनि अन्थाइ बिखायाबो थेर बेथेर बायफ्लेजोबदों बुंनो मोनि नोंहा मानि दुखु मानि दाहा मानो गाबदों होनलाय मैया मोसानाय सेंग्राफोरनि गेजेराव सोरखौबा फसायदोंब्ला बुं ना आं रायलायना होगोन ना आं नोंखौसो लाब जाहैदों I love you नाया बिदा होद जाम्बि आंहा मोजां मोनखालायनाय रादायखा खालायनाय दङ ना नों मानो मिथिया आंथ' नोंनो खनले खनले खोन्थाबायना नायगोन जोङो निजिराजों आंजों मन्दिराव आस्थाम सोनानै सतबां सालायनानै दंखायो ना नों मानो बुजिया माखौ सतबां जानो I don't know सेंग्रा सिख्लानि मोजां मोनलायनायानो गोसोनि सिमा थायोना बे गासिबो नोंनि सेराव थारमाने नों ब्रादारा आंखौ सैया फसाया सैयाबा सैया बेखौनो होनना नोङो आं नोंजों नुजाया नोंबो जोबोद बिउटि ना ओरै ओरैना होनसाय नों फरायनायाव एसे गोसो होबावना देनांहाय लेखा गोरों जायोब्ला डाक्टार इन्जिनियारखौ नों मोनगोन ना आंबोथ' नोंखौ होनो ना नोंनि संनाय खावनाय जानानै आं नोंखौ बोरै अनाब्लान थानो हानो प्लिज सिखारदो मनि थांगाबसै ना औ आं दिनि सिखारदो ना अन्थाइले बहा थाङामोन रथ' हंगार लामाया नों मादि जौ फाग्ला मानसिया जेबो खोथा गैया रथ' अन्थाइले नों लाइजाम हरबाबो आंनो मानो लाइजामखौ हरफिना बिनि फिननायखौ आंनो दिनै होनांगौ नोंखौ आं दिनै हगार हरा हंगार नों बायदि जुवा गेलेग्रा मानसिखौ आंनो नाङा नोंनि हाजों हाला सम्पथिबाबो लोमखाया हंगार लामाया रथ' अन्थाइले बाथ्राया बिदि नङा हिनजावफोरनि गोसोब्लाबो बिदि जानो हाला बालाय गारलाय नोंनि दारैसो जादों आगोलावनो जुवा दा गेले जौ दाला होननानै बुंखादोंना नङाबा आंखौ थैब्लाबो मोननाय नङा होनखादोंमोन आङो रथ' अन्थाइले आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो नों मिथिगौ ना आं मालाय हिनजाव बायदि नङा मिथिबाय नों बायदि सेंग्रा बाय 100 अन्थाइले नों आंखौ गावनि हिनजाव बायदि सोमालायथारदोंथ' नायगोन आंबो नोंखौ सानसे अन्थाइले नों एथ' रानि ना नों दिनैल' बारफुनाय बिबार गाबोननो लहरायलांगोन माखौ लानानै एथ' गरम नों महरखौ लानानै ना आखल गियानखौ लानानै सिरि थादो अन्थाइले सोरबा नुगोन जाबाय सिरि थादो Wahaduri baik. Anda yang itu, siap. Ada. Anjali! Anjali! Down to the left! Anjali!
언제니까 번사는 그런래? 언제니까 쳐버린 것? 너가 양 좋아하는 하여 언제니까 안 나보고 너가 왕 아니라는 막내리 하박하는 거나 언제니까 보내 나갔네 내가 죽으래 어찌 아이 대충 미국에 쓰는 놈이다 만든 거야 만다 시야 있는 놈이다 안 넣고 보자 그만 찾으면 아이 항공하다 너는 마구 우리는 nâng mana biji anh chị nem lagi bira sana ada nâng mana biji ni harsing di lama sama thabai बेनिफ्राय खबरदार बिदि दा थाबाय थ' आं नोंखौ दोनलांसै Putih di gunung lawan di gunung. Mana ada? Di gunung lawan nang di gunung. Berada. 모자 원해지라고 이시방 소동을 봐. 근데 자체 뭐 불안하네. 날래가 있는 내 불안하네. 이시방 바들이는 자체 하네. 아이네. Ada di gunung. 여기는 너 숨지는 일이야. 안 되는 나오네. 안 문화수아. Ang lazir mata si baru orang jaga. 아이네. 집에 안 리카 그러는 거 보는 나라. 왜 이렇게 부자라 이거 정말 나타나야 하나 이거 뭔데 뭐. 스무디는 라이트 방 홍시 버터라는 거. Mana ada? 스무디 안 거 하바 하바 지소나. 사 리카 그런 바들이 인가 보고 안 부리 하이간. Ada yang mabung ke, yang baju lihat ni. 스위트 담비. 뭐니? 마포자 때문에 현장 실버는 건강 사람. Rawu gila, saya nung ngarang lusi. Bini cakai mata kalau bongnya. Baik, angin lebih sukmano. Party dong. Berai ini. Come on. 현장비. 어, 거의 말하지 않지나. 방대야 말이다. 이것은 당근나. 나비라 시험에 심파들 말을 그니까 곤통하정 되었나. Fidung atsa dan lu kena party sana lagi. Tu na, berada tu. Nung di meja bela cisna hoge. 헛, 너네 마트 그냥 같이 작할래? Rabi juga lagi ang dress sense kamu sih. Neng, kita ada. Untuk makan ya, tapi. 아이요, 과정을 하면 그래. 나서 보러 신나가 있는구나. 네네, 이자하게. 그래? 네, 이자하게. 내가 언젠가 돌아오지 않겠니? Jadi, 네, 인간네. 이 후도 좋아하고, nyucing.
ओइ मनिनि बे जायाखैथ' नों बेखौ ओरैसो खालामनांगौ ना ओरै खालामनांगौ दासो जादोंब्रा आइबारि नों आंखौ मोजां मोनथारा हेल' मोजां नांगौलै मनि दाथ' दख'ना गाननानै नोंखौ साबसिनसिन नुलायलांबाय हायनानै रानि बायदिसिन नुलायलांबाय आं मा खालामबावनो नोंखौ माबोरै गालांबावनो थौदो आं नोंखौ आंनो सिखायदों बिदिनि नोंखौ मोजां मोननाया मालाय फिसामोन लांफेरा मालायनि बिलाइजाया नों जादोंना नोंनाथ' नंगौलै मनि लाजिरादा गोसो गोरबोनि अननायजोंसो सोरजि जानाय नोंखौ मोनाब्ला नांगौबा थैगोन आं दाथ' जोंनि अनलायनाय जिरादा गुबुन महरसो लानो हमबाय सुदुसोना थांदिनि आंनि खाफाला जेरैथिं बिखुंलाङो आं बिथिंनो थांनोसै आं गोजान जायगायाव फरायहैब्लाबो नोंखौ बावनो हाया नोंखौ नागारनो हाया सना नों दागाब प्लिज बुंदोना नों मोजां मोनाबाबो मालाय सिख्लाफ्रानो मोजां मोनोबा नों मा खालामो निजिरा नों मानसि नङा नों मोदाय हिनजावसो नोंनि बुंनाय रावफ्रा दिनै आंनि खोमायाव रिंखांफैजोबबाय मनि मा जाखो बेलाय सोरबा सोरबा मा जानांगौ रावबो गैला नों जेरै बुंदों बेनो दिनै मोगथाङाव मोगा मोगि नुजाथिबाय आं दिनै भुगिफैमान नांबाय गोरबो बिखाया थेर बेथेर बायफ्लेजोबबाय आं नोंनाव आरो निमाहा बिथावथाव जेबो राहा गैलिया दिनै आं बादि लेखा गोरों मानसियानो आं थांनोसै थाब ओंखारनाय समाव नों मानो गाबखो आरो लोगो जानानै हर लाइजामाव लिरोब्ला नङाबा मानसिफ्रा गामिनि मानसिफ्रा नायजोबो नों बेखौ मानो जिंगा जादों दिनै आं बादि लेखा गोरों मानसियानो आंनि जबानखौ लाखिनो हायाखिसै साननानै आंबो आगोर गैयै बायदि मोनदों थुदो बङाइगाव थांदिनि बेरायथावथाव हटेलाव थायो आंनि सनानि आस्थामनि जबानखौ आंनो रैखा खालामनो हायाखिसै निजिरा नों दा बायदियाव मोनबाय बायाब्ला नोंथ' फाग्लि जाथारसिगोन नोंथ' जेरै बुंदों एरैनो थैमारसिगोन इस आं मा खालामबावनो गालांथावाबो लांफाथावाबो ओजोंबो मनिया थैगोन दिनै मनि बिमायाबो आंनि थाखाय थैनांनाय जाबाय नामा बुंनो थाङोब्ला बे दाया आंनि जों नोंजों फंसे बाथ्रा रायलायनो फैदों मानोना नों फंबाया बे न'नि नंब्लाबो नङाब्लाबो बे न'निनो मानसि जाबाय नङाना दा नों फंबाया मनिबाला बिजादैखौ मोजां मोनमारबाय ना मोनमाराखै जाखो आं बेखौ राजि जाबाय आदामोन दा नोंथांमोना अननानै हरोब्ला आं न'आवनो हाबाखौ लाहैसिगौमोन आं नोंखौ फेमा होनाय जाबाय नाथाय आंनि गथ'खौ ओरै न'आव लांनानै आं बेखौ आलाय सिलाय खालामा आदै आं आंनि आफानि मान सन्मानखौ रैखा खालामनो थाखायसो मनिखौ न'आव लांनानै हाबा खालामनो सानदों दा मनिनि जब्राया हामग्रोथोंसै माथो खोथाबाव आदा होनबालाय बेक्तियानो राजि जाबायबालाय होनबालाय थांबाय दिनि दे फंबाय दे बिदाखौमालाय मा आसाहाय लोगो गोजानाव थाहैनाय दालाय गोसोफ्रा सोलायबायसो दां सोरखौबासो मोजां मोनबायदां मानसिनि गोसो नेनोबे थाबाय थाया हाबाखौथ' गाबबाय थादोरा सना एथ'ग्रा मानि सिन्था जानो नांला गाबबाय थानो होनबाय आयै नोंनो जोनोमगिरि आयै फिसानि दुखु सुखुखौ नोंसो मिथिगौ आयै आं नोंसोर अननायाव जानो हाया आयै आं मोजां मोनो दंखायो मन्दिरा सामसेगानाय दङ आंनि खोथाखौ लाला आइ नोंफा मोसाया जबान खाखाहोजोब्बाय जोंबो बिदिनो जेराव हरदों बेहाय थांनांदों हिनजावनि फिसा
नों एथ'बां मानि सिन्था दाजासै दासो फिराय जाला आइ नङाबा जों सानैजों बुथार जानाय जागोन उफाय गैया लोगो फैलावबो आसा खालामनानै लाब गैला जागासै लोगो बावनो दोनदो नोंथांमोन बिबारखौ जिरायदो जाय नोंथांमोनहा जिरायदो जायो औ जिरायदो जागोन दे जागोन गाम्बारिनि गावबुरा नोंथाङा फैदोलै खबराव जे जिनिस हरदों बेखौसो नायस्रांगासिनो दे जाजोब्बाय नोंथां जेबो भुल गैया जेखौ नोंथांमोन मोननांगौ बेखौथ' जों होफैजोब्बाय बेनिफ्रायथ' गैला जोंहा दन्द' नांजानो गिनानैनो जों थिगखौ खालायखाथारदोंलै आदा नोंखौ दहायनानै आखाइ सोलायनायनि सैथोनि फोरमायनि लामाखौ खिन्थाहरदो नों बिफाया आंखौ रैखा खालामाबा आरो रावबो गैया आं थांनानै मोनायाव थाथामानोल' राहा मोनसै नों आंखौ सहाय होनो नामा बुदोहाय नाबार रायजो जागोनखौनो मा इसिबां जबरदस्ति खालामखो औहाय सिखादो बर' हारसा हौवानो लाङाखै बर' हौवासो लांगोन मोजाङै मोजां रायजायो नोंसोर लोगोआव जेवलायबा आं दं दार' कलेजाव थांदों नों जेरावथ' आलासिफ्राथ' जोंना मथे मथे फैजोब्बाय दा हाबायाथ' जासिगोन जेबो सिन्था खालामनांगौ गैला एसे आलासिफोरखौ लिंहरनानै हाबाखौ खालामसिगोन नामा जिरायहैदो बेवहाय रायजोनि गेजेराव एकदलासि सिंहफोमोन खालामनाय हिनजावखौनि नामाबा नांगौ बै बारावबो अनजालिखौ नों बासायखादों बेखौनो लायसै जों मानो बिदि आंखौ मानो बिदि खालामनांगौ आंनि गोसो मानो बिदि खालामनांगौ निजोरा निजोरा